खुलुमबाय बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों बयखौबो बरायना लाग्रोबाय। दानिया माने आंनि प्रेमजित नार्जारी ब्लग भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आरोबाव खुलुमनाय सिबिनाय थाबावबाय। दानि बे सानजौफु मुगायाव आङो मोनसे भिडिअ लाबोनो थाखाय सानदों, मोनसे आपडेट लाबोनो थाखाय सानदों। बेनो जाहैबाय आथिखालाव हाबा जाखानाय जेन्ट्सफ्रा मानो बेबायदि इनाय अयथासार खालामो। गावनि न'खर थाखानानैहाय, गावनि गथ' गथाय थाखानानैहाय, हाबा जाखानानैहाय मानो बेबायदि गुबुन हिन्जावजोंहाय सिथाब गुबुन हिन्जावजों मानो रुमावहाय थायो, मानो हटेलावहाय थाहैयो रुम भारा लानानै। बेनिसिम आङो मोनसे ब्लग भिडिअफोर लाबोनो थाखाय सानदों आरोखि। हामालै आदामोन फंबायमोन बिदि संसार जाखानाय हिन्जाव लाखानानैहाय, गथ' गथाय मोनखानानैहाय बेबायदि गुबुनफोरजोंहाय सिथाब खालामनो आरो बेबायदिनो गुबुनखौहाय लानानैहाय हटेलफ्रावहाय रुमाव थाहैनो हामा। गुबुन हिन्जावफोरजोंहाय सिथाब थाहैनाय माने, रुम भारा लानानै थाहैनाय माने नोंनिनो माने माइनास आरोखि। नोंनि थाखायनो गोबां माइनास, थाखा फैसा माइनास, मान सन्मानबो माइनास। नोङो गाज्रि मावनाय हिसाबै नोङो सानसे बेलासिब्लाबो नोङो हमजायोब्ला नोंहा बेसेबां माइनास जागोन बाबुमोन आदामोन। बेखौनो आं खावलायनाय थाबाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो। हाबा जाखानाय मानसिया माब्लाबाबो बेबायदि इनाय अनागार खालामनो नाङा। गथ' गथाय मोनबाय जेब्ला नोङो माने नोंनि हिन्जावा साबा जालांनो हागौ। माने गथ' गथाय खांनाय हिसाबै, मावनानै दांनानै जाहोनाय हिसाबैहाय गुरजिं गुरजां थन्थ्रा मोदोमफ्रा मोखांफ्रा बेबायदि जानो हागौ। नाथाय नोङो माने हाबा लाखाबाय जेथिया, मोजांब्लाबो गाज्रिबाबो, सामा नुदोंब्लाबो मोजां नुदोंब्लाबो बेबायदिनो माने गावनि हिन्जावखौ बेबायदिनो इनाय अयथासार खालामनो नाङा। बुला बुसि खालामनानैहाय गुबुन हिन्जावफोरजोंहाय इन्टारेस्टेड खालामनो नाङा। बेनिखायनो आङो माने दिनैहाय ब्लग भिडिअ लाबोनो थाखाय सानदों। बिदि खालामनाया मोजां जानाय नङा फंबायफोर, आदामोन, मिथिबायना? ओमफ्राय हिन्जावफ्राबो बेबायदिनो आरोखि, माने गावनि फिसाय थाखानानैहाय मालाय हौवाफोरजों मानो सिथाब बेबायदि खालामो। मालाय हौवाफोरखौ मानो गोसो थोयो, मालाय हौवाफोरखौ मानो मोजां मोनो। जेरावहाय नोंहा माने गथ' दङसै, नों सासे हाबा जाबाय, हाबा जानानैहाय नोंसोरो माने रेभारेन्डनि खाथियावहाय खृष्टान हाबा लायोब्ला जेरै रेभारेन्डनि सिगाङावहाय, मण्डलिनि सिगाङावहाय बेबायदिनो मा होनो जबान सोंलायनाय जायो, राजि सोंनाय जायो। राजि सोंनाय समावहाय नोङो बुङो माने आंनि गोसोजों होननानैहाय। नोङो नोंनि अमुखाखौहाय नोङो नोंनि गोसोजों ना मालायनि गोसोजों होननानैहाय बेबायदिनो सोंनाय जायो आरोखि। रायजो राजाफ्राबो सोङो आरो बेबायदिनो हाबा होग्रा रेभारेन्डफ्राबो सोङो। नाथाय बेफोरखौ बावगारनानैहाय दिनै इसोरनि बाथ्राफोरखौ बावगारनानै, गसाइनि बाथ्राफोरखौ बावगारनानै दिनैहाय मानो जोंनि बर' मानसिफ्रा मानो गुबुनफोरजोंहाय इन्टारेस्टेड, बेखौसो आं जोबोद दुखु मोनो आरोखि। ओमफ्राय दिनै जों खोनानो मोनबाय माने राजेश नार्जारिया, बाक्सा डिस्ट्रिक्टनि राजेश नार्जारिया VCDC चेयारमेननो, बिथाङा VCDC चेयारमेननि पदआव थालायनानैहाय बियो पार्टिनि बदनाम लाबोनो थाखाय बियो माने गावनि गोसो बायदि गोसो थोनानै, गुबुनखौहाय गोसो थोनानैहाय दिनैहाय बियो न'आवहाय लाबोदों होननानै बुंदों आरोखि। बियो अयनाय जाहैबाय आरोखि, बियो अयनाय अनागार। माने गावनि गथ' थाखानानैब्लाबो,
गथ' दंब्लाबो माने मालायफोरजों मानो सिथाब खालामो, मानो गुबुनफोरखौ गोसो थोनानैहाय बेबायदि मालाय न'आवहाय लाबोयो। हामालै आदामोन, हामा, बेबायदि खालामनो नाङा। थाखा फैसा नस्थ' जायो, लस जायो, बेबायदि खालामनो नाङा। ओमफ्रायो गावनि सासे बे राजेश नार्जारिया बेबायदिनो सिगांनिफ्रायहायनो हिन्जावखौ नासयबोदों होननानैहायबो मोनथिनो मोननाय जादों आरोखि। बुयोमोन जाहैदों, ओमफ्राय बेबायदिनो सिखाफोरजोंबो दाननो सुनो बेबायदिबो नागिरनोबो जाहैदों आरोखि। माने बियो गावनि गोसोखौहाय गावनि हिन्जावखौहाय माने गोसोजों माने थावा मोननानै बेबायदिनो बियो गुबुन हिन्जावजोंहाय बियो बेबायदिनो इन्टारेस्टेड आरोखि। बेनिखायनो बियो गावनि हिन्जावखौहाय नासयोमोन आरो बियो बुयोमोन आरोखि। जेन माने गावनि असे हिन्जावखौ होखारनानैहाय जेन बियो गदाय लाबोनो मोनो, बियो खायदा खालामदोंमोन आरोखि। आरो बेबायदि जाबाबायो नामा हिन्जावखौ लाखानानैहाय, थै जाम्बा। ओमफ्रायहाय मोनसे आपडेट बावा बेनो, ICDS मावग्राफोर बा अंगनबादि मावग्राफोरनि मोनसे गुड निउस लाबोदों आरोखि आङो। अफिसारफ्रा बेबायदिनो ICDS सेन्टारखौहाय नायदिंफैगोन आरो नायदिंफैनानैहाय बिसोरो माने मोनसे रेकर्ड लांफैगोन। स्कुलखौ बिसोरो माने साफा लाखिदोंना लाखियाखै, ओमफ्राय बिसोरो माने स्कुलखौ सालायदोंना सालायाखैब्ला बिसोरो माने रेकर्ड खालामना लांगोन। माने स्कुल सालायाखै होननानैहाय रिपर्ट खालामना लांगोन आरोखि। जाय अंगनबादि सेन्टारावहाय दिनैहाय माने स्कुल सालायनाय नुवाखै, स्कुल सालायनाय नुफैयाब्ला, सेन्टारा लेथ्राब्ला, बेखौ बोरैबाफोर जुदि माने फैनानैहाय नुफैयोब्ला बिसोरो रिपर्ट खालामोब्ला नोंथांनि जि सार्भिस बियो दानजानो हागौ आरो। बेनिखायनो गोख्रों जा ICDS मावग्राफोर, स्कुलखौ साफा लाखि, ओमफ्रायो बेबायदिनो डिउटिफोरखौ मोजां खालाम। बेनिखायनो ICDS मावग्राफोरनि सिम माने गुरै खावलायनाय थाबाय। मानोना हिमन्त बिश्व शर्मानि फोसावनाया बेनो आरोखि, बिथांखिया। ओमफ्राय आगष्ट दाननिफ्राय गासैबो मुवा बेसादफ्रा खम जासिगोन होननानैहाय हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय जादों। बे फोसावनाया उनावहाय बिनि फिथाइया मा जायो उनावहाय जों नुसिगोन आरोखि। खमायोना खमाया मुवा बेसादफ्रा जों नुसिगोन आरोखि। उननि समावहाय जोङो फैबाय थानाय समावहाय जोङो मिन्थिसिगोन आरो। ओमफ्राय जोङो मोनसे आपडेट बावानो जाहैबाय, नोंथांनि कारेन्टखौ 31 जुलाइसिम नायबिजिरगोन। दायो जों नुनो मोनबाय गोबां जायगाफ्रावहायनो बेबायदिनो कारेन्ट डिपार्टमेन्टफ्रा, कारेन्टनि मावग्रा मानसिफ्रा दिनैहाय माने कारेन्टफोरखौहाय गामि हाबनानै, दखान हाबनानै नायबिजिरगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो मिथिहोनाय थाबाय, कारेन्ट डिपार्टमेन्टआ बेबायदिनो गोख्रों राहा लादों गोजौनि अर्डार बायदि। बेनिखायनो नोंथांमोना साबधान जा आरो कारेन्ट सावनायनिफ्राय। ओमफ्रायो मोनसे आपडेट बावानो जाहैबाय, बाक्सायाव सारअन्थाइ गावनायजों खेबसेयैनो 3 मोसौफ्रा जिउ गोमादों। दा बे हालुवा सासे आबाद मावना जाग्रा मानसिया बेबायदि मोसौ थैजायोब्ला बेसेबां खहा जायो जोंसो मिथिसिगौ आरोखि। जायफ्रानाखि आबाद मावनानै जायो बिसिनि लाइफआसो मिथिसिगौ आरोखि। बेनिखायनो खावलायदों माने मोसौफोरखौहाय माने दंफां सिंफ्राव खानायफोरनिफ्राय एसे जानगाराव था, जाहाथे माने गलिफोर मोजां लुनानैहाय, मोजां जायगाफोर बानायनानैहाय लांदां जायगाफोर दोनोब्ला बियो मोनसे जोबोद मोजां। मानोना दंफांखौहाय बेबायदिनो सारअन्थाइफ्रा गावो, ओमफ्राय बेबायदिनो थैयो आरो।
आरो ओमफ्राय बेबायदिनो मानसियाबो माने बेबायदिनो दंफां सिंफ्रावहाय जोङो सारअन्थाइफोर गावोब्ला मोफ्लामोब्ला जों दंफां सिङाव थानो नाङा ओमफ्राय दैयावबो जों थानो नाङा नङाब्ला माने सारअन्थाइ गावनाय समावहाय बेबायदिनो दैयाबो नोंनि मोदोमखौ बोनानैहाय फोथैनो हागौ आरो बिसिमनि थाखाय आङो दिनै आपडेटखौ लाबोनाय एसेनोसै हामबायसै थेंक इउ